जोबखाबाय फुनला जोबबावबायसो नांला जोबखाबाय दे आङो दायो बिथां मुगानि थान्दै निउस पर्टेल प्लास फेसबुक पेजनि अनार बिथां बिनन्जय नार्जारि बिथांनि न'आव दंफैयो बिथांनि देरसिन फिसाजो भुमिका नार्जारिनि बार्थडे 3 इयार्सआव रानिं सोलिगासिनो दं बेनि बार्थडेआव आङो दंफैयो दा गथ'खौ नायदो न'खरनिफ्रा रंजादों बेखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोना बेखौल' नायलांदो जास्ट भिडिअखौ एन्जय खालामलांदो 같이 온다. 비코 오픈. 그러면 내 같이 온. भुमिका नार्जारि मुगानि थान्दै निउस पर्टेल प्लास फेसबुक पेजनि अनार बिथांनि फिसाजो बेयो लोगो बिथांनि वाइफ आरो नैबेसोर बिथांनि न'खरनि नैबे बिखुनजो भुमिका नार्जारि नानि उन्दैसिन बियो दे जेबो नङा दे मेथाइ खनथ' उमुक होन नामखौ होन बिनिखौ हेपि बार्थडे टु उमुक Happy birthday to you and the Balbumica. Check that. No. Subscribe. बिथांनि वाइफ नैबे फिसाजो उन्दैसिन मा नाम मोनलाय फिसाजो अनामिका नैबेहा भुमिका बिउटिफुलखा न'खरनि गामिनि बिबोनां जाबाय मेंख्ल' जाजोब्बाय भुमिकाया बहा थांखो जेबो नङा फुनलायजोब्बाय बिमायाबो होख्लायबाय सिख्लाफ्राबो नै फुनबाय नोंहाबो जाला नै फुनला जोबबावबायसो नांला जोबखाबाय दे बरिया जोबखाबाय अनामिकायाबो ना दे मेंख्ल' जाजोबखाबायलै अनामिकायालाय नानिया सनाया खुसि जाबाय फिसालाय नानि उन्दैना Ena 10 taरिखआव ya बाबानि होनायखौ माबानोसै सोना लानोसै जे गोदानाव भुमिका ओरैना हरलाय भुमिका हेलो हेलो मामी थेंक इउ होनो दे थेंक इउ होनो माबाखौ आदि थेंक इउ दोनदो बोरो खसमिता नोंबो होनदे सानैजों होनदे नानि भुमिका आइ सना थेंक इउ दे दादि दे होनो दे लाजिबाय बे अरजाला खोमसि जाबायलै गाइस भिडिअआ एकदमबारे नायबाय नोंथांमोना नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल